खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआर सरकारजों लाजानाय बड'फा लाइभलिहुड मिशन बिथांखिनि गेजेरजों बिजनेस जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय मंगलियान बिजनेसनि नब्लाङाव मावसोम एफपिसिनि बानजायनायाव हाइजें राननानै होनाय जादों। बे हाबाफारियाव इउपिपिएलनि फार्मार सेलनि नेहाथारि अमर बसुमतारी, बिजनेस जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर' आरो बिजनेस जिल्ला फार्मार सेलनि नेहाथारि पबित्र नार्जारी आरो मावसोम एफपिसिनि मावथिफोरजों लोगोसे जाखांफु आबादारिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाना मिरु इउपिपिएल फार्मार सेलनि नेहाथारि अमरजित बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव प्रमद बर'नि सरकारा बिटिआरआव गुबुन गुबुन जौगाथायजों लोगोसे आबाद बिथिंखौनो जौगाहोनो थांखि लाना खामानि मावगासिनो दं। बेनि थाखायनो बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों दिनै बिजनेस जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय मंगलियान बिजनेसनि नब्लाङाव गासै 144 आबादारिफोरनो साफायाव 100 केजि हाइजें रानना होनाय जादों। लोगोसे साफायाव 1 लिटार ट्राइकोडार्मा हरफानाय जादों होनना फोरमायदों। लोगोसे बिजनेस जिल्ला इउपिपिएलनि फार्मार सेलनि नेहाथारि पबित्र नार्जारीया हाइजेंनि अनगायैबो गोबां बिफां फुलि राननो थांगासिनो दं होनना फोरमायथिबावदों। सेन्ट्रेल फार्मार सेलनि एबा प्रमद बर' सारनि जे अननाय बे अननायाव गासैबो बिटिआरआव जि जायगायाव हाइजें जायो बेवहाय माने गायनो हरनाय जादों आरो जोंनि बिजनियावबो जिहेतु माखासे एरियाया एसे हाइजें जाया जायगा जायो, बेखायनो फानबारि एरिया आरो माखासे गोजौ गोजौ एरियाखौ नायनानै जोंनियावबो बिजनि डिस्ट्रिक्टआव 40 जन आबादारिनो ट्राइ खालामनो थाखाय नैबे हाइजें जोलैखौ होनाय जादों। दिनै जों बेखौ माने राननाय जाबाय 40 जननो। हाइजेंनि अनगायैबो जोंनो रिसेन्टलि जोङो माखासे बिफां फुलिफोर थाबैनो राननाय जागोन आरो जों बेखौ अलरेडि डाटा हरखानाय जाबाय, जेरैहाय चक्लेट फुलि आरो माखासे जेकफ्रुइट बियो माने 12 मासिया खान्थाल बेखौबो राननाय जागोन। ओमफ्राय जोंनो माखासे ओरैहाय आसाम लेमन बिनिबो हरनाय जादों। जोंनाव गोबां फुलिफोरबो जोङो 12 मासिया हिसाबै बोसोराव खेबनै थायनाय जेनाखि गय जोङो बोसोराव खेबसेल' मोनो, नैबे जे फुलि फैगोन बे गय फुलियाबो जोंना बोसोराव खेबनै थायगोन होननानै बुंदों आरोखि। दा बे फुलिखौबो जोङो रिसेन्टलि मोनगोन। बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय जायनाखि बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय नाजानायजों बड'फा लाइभलिहुड मिशन लानाय जादों। बे बड'फा लाइभलिहुड मिशनाव हालदै आरो हाइजेंनिबो मिशन लानाय जाबाय, पियरलि अर्गेनिक माने हाइजें प्रडाक्शननि थाखाय। दा बिनि इनिसियेटिभ लाबाय। दा बाहाय जोङो नैबे बिजनियावबो दिनैहाय 140 जन आबादारिफोरनो साफायाव 100 केजि खरियै हाइजेंखौ राननानै हरनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे अर्गेनिक जिहेतु जों पियरलि अर्गेनिक बानायनांगौ, बेखौ जोलै सोदांनायनि थाखाय ट्राइकोडार्मा हरफानाय जाबाय 1 लिटार खरि साफायाव। दा बिनि थाखाय जोङो बिश्वनाथआव थानाय फाबय होननाय जायगा, फाबय ग्रिन्स, बाहाय जोङो 40टा बिसिडिसि दं, 420टा बिसिडिसि दं जोंहा दा बिटिआरआव। दा बे गासै 420टा बिसिडिसिनिफ्राय साफायै जोङो फाबय ग्रिन्सआव बिश्वनाथआवहाय ट्रेनिंनि थाखाय अर्गेनिक ट्रेनिंनि थाखाय जों दैथायहरबाय। गोबाङा ट्रेनिं लानानै फैबाय आरो ट्रेनिं लानानै फैनानै खामानिबो मावफैबाय। दा जोंनि उद्देश्यआ मा, जिहेतु जोङो मिशन अर्गेनिक मोनसे लानाय जाबाय, बिटिआर ओनसोलखौ अर्गेनिक हाब बानायनो नागिरदों जोंनि प्रमद बर' सारा। दा बेखायनो अर्गेनिकनि ट्रेनिं लाहोनानै मोनफ्रोमबो बिसिडिसियावहाय साफा थिनहरनानै दा बे जायनाखि ट्रेनिं लानानै फैबाय दा बिथांमोननो जोंनि बे बड'फा लाइभलिहुड मिशननिफ्रायनो बिथांमोननो पलि हाउसनिफ्राय हमनानै भार्मि कम्पस्टसिम जा जिनिस नांगौ बेखौ होगोन। बेनिफ्राय बे बिसिडिसिनि सिङाव थानाय जायनाखि आबादारिफोर बिथांमोननो अर्गेनिक आबाद मावनायनि सायाव जेनेबा जोलै सोदांनायनिफ्राय हमनानै हासार बानायनायनिफ्राय हमनानै बाय'पेस्टिसाइड बानायनायसिम अर्गेनिक पद्धतिजों बेखौ कमप्लिटलि बिना फैसायै फोरोंगोन मोनफ्रोमबो बिसिडिसियाव। बे उद्देश्य, खारन अर्गेनिक जायनाखि सोमावसारनाय बा रिभलिउसन लाबोनो नागिरदों, बाहाय गोबां मानसिफोरा दिनैसिम केमिकेल बाहायनो लाबायमोन जोंनि ओनसोलावबो। गोबाङा मिथिनानै बाहायदों, गोबाङा मिथियालासिनो केमिकेल बाहायदों। दा बेखौ एवारनेस लाबोनायाव एसे टाइम लागोन। दा बेखायनो मोनफ्रोमबो बिसिडिसियाव जिहेतु जोंहा बेखौ फोरोंनायनि मोनसे थांखि लादों, बेखायनो जोङो साफायै ट्रेनिङाव फाथायहरनानै ट्रेनिं इनस्टिटिउट बानायनानै होनो नागिरदों गाव गावनि जायगायावनो, गाव गावनि बिसिडिसियावनो, जाहाथे बे ओनसोलनि आबादारिफ्रा अर्गेनिकनि ट्रेनिं मोनो आरो बे अर्गेनिक प्रडाक्टफोर जायनाखि आबाद दिहुनजानाय जागोन बेखौ फाननो थाखाय जोङो स्पेसियेल मोनसे मार्केट माने आउटलेट बानायनानै होनो नागिरदों जोंनि बड'फा लाइभलिहुड मिशना। गासै 10टा
माजबाटनिफ्राय हमनानै श्रीरामपुरसिम हाइवेआवहाय साइड गासै 10टा आउटलेट बानायनानै होनो नागिरदों जेरावनाखि कल्ड स्टरेजनिफ्राय हमनानै एसि रुमसिम गारि मटर गासिबो थाजोबगोन आरो बेखौ एफपिसिफोरनो लिस्टआव होनाय जागोन बेखौ सालायनो थाखाय दा बेखायनो बे पद्धतिजों जोंनि प्रमद बर' सारा अर्गेनिकनि मोनसे सोमावसारनाय लाबोनो नागिरदों आरो जिहेतु हाइजें आरो हालदैया जोंनि ओनसोलाव बिराद मोजाङै जायो दा बेखायनो सिलेक्टिभ माखासे ओनसोलावहाय जों बे हाइजेंनि जोलैखौ राननानै होदों आरो हाइजेंनि जोलैखौ राननानै होनाया दिनै एसे खायफा सोंखारिनो नागिरो अफ सिजन होननानै दा खोथाया जाहैबाय मा दिनै जायनाखि हाइजेंखौ गायगोन बेखौ फैगौ बोसोरनि दिनै बा दिनैनि मास मोनसे आगोल बे हाइजेंखौ बुरगोन अब्ला बे समावहाय हाइजेंनि दामा गोबां जाहैगोन दा बेखायनो जोङो बेखौ मोनसे एक्सपेरिमेन्ट लानो नागिरदों जाहाथे जोंनि मानसिफोरा माने बोथोरल' नङा बोथोर नङैयावबो जों जेन आबाद मावनो सोलोङो दा बे थांखिजों दिनै हाइजेंखौ रानदों